संनोसैलाय आरो बेखौ संनोसै दंखायो ना गोथांजों संगोन ओमफ्राय साहा फुदुंसैलाय जोङो जाबाय उपाय गैया गरिब जिबन बिदिजोंनो गुसु सुदेम रायजो जायो जों जाबायलै नै साहा लोंनोसै मोनसे नङा मोनसे बुस्थु बानायाबा मोजां टेस्टि साहा लोंनो रोङो बिराद गोथाव गुदुंद्रायबाय साहायाबो बेदर हांलायबायनो दिनै लोगोफोर एन्जार जाखायो नै गोथाव जासिगोनलाय लाबो मा दङ लाबोजोब बेदर हांनाय जानोसैलाय नै लोगोफोर जोंहा मा दंना पियास दंना मानिमुनि खालायबाय लोगोफोर मानिमुनि न'आवनो दंखायो नालाय मानिमुनिया खानोसैलाय होबाय नै लोगोफोर नै मानिमुनि ओमफ्राय गंगार दुन्दियाबो लाखाबाय नै गंगार दुन्दिया दं मानिमुनि खानानै लाखाबाय खालार जाहांबाय दे नै लोगोफोर ना खोबनोसैलाय दाना बास खानोसै रेडि लाखाजोब्बाय गासिबो नैबे जाहैबाय गंगार दुन्दिया लोगोफोर गंगार दुन्दिया ओमफ्राय नैबे जाहैबाय दुन्दिया गुबै आरो हाखाबाय बेखौबो गोरलै गोरलै हानानै लाखानोसै बेखौ जाबाय जानो लोगोफोर पिकनिक जादोंना नै ओमफ्राय आं बेयावनो संगासिनो नै दै गुदुंसो लोङो नै जोंहा ओमफ्राय वाव टेस्टिलै बेदर हांनाय बिराद गोथाव टेस्टि जाखायोना लोगोफोर हांनाया ना जाबाय नै जोंहा जानाय स्टार्ट खालामसै नै बन्द' खालामसै जानायनि जानोसै लोगोफोर टेस्टि वाव